दा फाइनाली रायजोफोर चेनेलाव फैबावबाय दिनैनि भिडिअआ ब्लग भिडिअ नङा दा दिनैनि भिडिअआ ब्लग भिडिअ नङा रायजोफोर बे मोनसे सांग्रांथि भिडिअ मोनसे एवारनेस टाइपनि भिडिअ जागोन आरो बेनो जाबाय सोमोन्दो रायलायगोन जोङो आधार कार्ड आपडेटनि सायाव आरो मानो होनोबा गोबां गिनाय सोमजिगासिनो दङ गोबां समाजाव बेले बेजे जागासिनो दङ न'खर न'खर सानगासिनो दङ जे मा खालामनांगौ मा खालामनाङा मा जागोन मा जाया ओरैहाय फैसाबो गैया आपडेट खालामनो न'खरावनो साथाम साब्रै मानसि थायो 500 गाहाम थांगोन न'खरसेयाव खालामबा दा बेखौ सोरबायदि खालामनांगौ खालामनाङा बिनि सायाव गुवारै बेयाव डिसकास खालामगोन नोंथांमोना भिडिअखौ हानायसेबां शेयार खालाम जाहाथे बयबो मोनथियो आरो लोगोसे माने नोंथांमोना क्लियार जायो आरो दा बरायबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि आदा फुंखा चेनेलाव जायफ्रा गोदान चेनेलाव साबस्क्राइब खालामना ला बेफोरबायदि टाइपनि भिडिअ मोनगोन आरो लोगोसे ब्लगिंथ' मोनखायो नोंथांमोना दा फैबाय मेन खोथायाव बेनो जाबाय आधार कार्ड आपडेट खालामनाय लास्ट डेटआ 14 डिसेम्बरनो एबा 14 डिसेम्बर दा बिनि सिगां खालामनांगौ आरो सोर खालामनांगौ आरो खालामाबा मा जागोन बेखौनो जों बाव दायो रायज्लायगोन स' दायो लोगोफोर मोनसे बाथ्रा गोसोखां जेब्ला आसाम स्टेटआव आधार कार्ड गैयामोन ना 10 बोसोर सिगां बा 15 बोसोरनि गेजेराव होमबा बेलेग डिस्ट्रिक्टआव आधार कार्डआ जाबाय थाखादोंमोन आरो जोंनि आसाम स्टेटना आधार कार्डआ नांथारामोन बै समावहाय कम्पालसरि नङामोन नाथाय दिनैनि दिनाव कम्पालसरि जाबाय गोसोआव दंमोन नोंथांमोना सोरबा बाहेरायाव थाहैनाय दंमोन सोरबा आधार कार्डखौहाय बेंगलाव खालामहैदोंमोन सिक्किमाव खालामदोंमोन शिलंआव खालामहैदोंमोन इटानगराव खालामहैदोंमोन ना दा बैसोरो माबादि डकुमेन्ट्स खालामदोंमोन दा बैखौ लानानै मोनसे दायो केवाइसि सिस्टेम माने फैदों आरो मोननै डकुमेन्ट्स आपडेट खालामनांगोन माने हरनांगोन आपल'ड नोंनि रेशन कार्ड नङाबा कास्ट सार्टिफिकेट बा बेंक पासबुक बा ड्राइभिं लाइसेन्स बेफोरखौ जायखिजाया एड्रेस प्रुफ हिसाबै नोंनि सिनायथि हिसाबै लादों आरो बेखौनो फिन खनसेबाव आपडेट खालामना होदों नाथाय मोनसे बाथ्रा गोसोआव ला गासैबो खालामनाङा सोरबायदि खालामनाङानो जायफ्रा गोदान माने बानायनायानो 10 बोसोर जायाखै लाइक 7 बोसोर जाबाय 8 बोसोर जाबाय 5 बोसोर जाबाय 3 बोसोर जाबाय आंनिया हमना ला एग्जाम्पल आंनिया माबा आंनिया खालामदोंमोन 2017 आव खालामदोंमोन आङो खालामनाङा आरो जाय मबाइल नाम्बारा लिंक दङ बावनो दासिमबो दं आंना मेसेजआनो फैयाखै आरो बेखौ नायथारनोबा लगइन खालामनायनिबो आधार कार्डआव थांनानै लगइन खालामनानै नायनो हायो आरो माने अफिसियेल साइट दंखायो UDAI होननाय दङ बाव लगइन खालामबानो ओंखारखायो आरो बेयाव लगइन खालामबाथाय नोङो आधार कार्डखौ आपडेट खालामनांगोन होननानै मोनसे गोजा कालारनि लिरखागोन आरो अके होमबासो नोङो खालामनांगौ मेन खोथाया जाबाय गोदानफ्रा खालामनाङा सबसे फुराना मानसिफ्रासो खालामनांगौ मानो होनबा बिसोरनि आधार कार्डआ फुराना जाबाय बिसोरबा मा डकुमेन्ट्स होदोंमोन बेनो आरो आं बुंनाय बायदि बिथांमोना खालामनांगौ आरो दा बुजिबायना क्लियार खोथा जायफ्रानोखि गोदान आधार कार्ड दङ बा 3, 4, 5, 6, 7 बोसोर जाबाय खालामनाङा गोबां गिनाय सोमजिगासिनो दं गामि ओनसोलाव मानो होनोबा जोंनि इन्डियायावहाय गोबांथार इउटिउबार ओंखारबायना खालि खालामनांगौ होनो नाथाय सिंनि खोथाखौ मोनथिया बिसोरो बाथ्रा जाबाय खालामाबा 1000 फाइन लागोन बिदि लिरनायबो गैया दायो अके बिदि लिरनायबो गैया नाथाय लास्ट डेटआ बारायबाय थाखायो मानो होनोबा बोसोरनै सिगां आं भिडिअ खादोंमोन मेन चेनेलाव जे बिनि लास्ट डेटआ मार्चनो जुननो होननानै आं गोबांथार होबाय दासिमबो लास्ट डेटआ जोबाखै बारायबाय थायो आरो बारायबाय थाखागोन मानो होनबा इन्डियायाव खौथि मानसि दङ हास्लाबखाया दा बुजिबायना नोंथांमोना जायफ्रानोखि फुराना आधार कार्ड बेलेग स्टेटआव खालामनाय नोंथांमोना कि जानि गोबाव जादोंमोनब्ला नोंथांमोना खालामनांगोन आरो खालामबासो एक्टिभ थागोन नोंसिना बाट जोंनि बायदि साधारन मानसिना गोदानफ्रा नाङा एक्टिभआनो थाखागोन आरो दा बेनो क्लियार जाबाय दा समाजाव ओरैबायदि गिनाय सोमजिगासिनो दं न'खरावनो अनलाइन दखानाव 100 गाहाम लायो मोनसेयाव जास्ट 5 मिनिटनि खामानि आरो दा साबा गाहाम दङ होमबा 500 गाहाम बा 500 थाखा गाहाम थांगोन दा बेखौ लानानैनो एसे गोनो गोथो जादों आरो खालामाबा मा जागोन खालामबा मा जागोन दानि बावैसो आंनाव कल फैदों दहाय फुङावबो सोंफैबाय आयंआनो खालामथारनांगोन नामा आं बुजायबाय खालामनाङा मानो होनबा नोंना गोदानसो खालामनांगौ गोनांथि गैया आरो दा बेनो सांग्रांथि भिडिअआ इसिबां रायजो राजाफ्रा गिनांगौ गैया नोंथांमोना जेबो गिनांगौ गैया नोंथांमोननि आधार कार्डआ कम्पालसरि नोंथांमोना मा एक्टिभ जाना दंखायो आरो जायनाखि गोदानना आरो दा बुजिबाय नोंथांमोना नाथाय मोनसे बाथ्रा आधार कार्डआ दायो इन्डियायाव कम्पालसरि जाबाय नोंनि गभर्नमेन्ट स्किम जा साख्रिनि एग्जाम हैनायावनो जा बा गुबुन खामानियाव जा आधार कार्डखौ नांथारगौ नाथाय ओरैनोबा जेबो गिनांगौ गैया आरो अके दा बेनो रायजोफोर जोंनि कन्टेन्टआ नोंथांमोना आं सानो एसेब्लाबो बुजिबाय जानांगौ आरो बुजिदोंबा कमेन्ट्स खालामदो आरो हानाय एसेबां शेयार खालाम आरो लाइक खालामनो दाबाव नोंथांमोना चेनेलाव फैनानै आरो जायफ्रा गोदान साबस्क्राइब खालाम नैबे आदा फुंखा चेनेलाव गोबांथार भिडिअ खालामबावनांगौ दङ गोबांथार एवारनेस भिडिअ नांगौ जोंनि हारियाव जियानो जा बुजिबाय जानांगौ नोंथांमोना आधार कार्डनि सायाव दा जायफ्रानोखि खालामफ्लांदोंबाबो जेबो गिनांगौ गैया आरो खालामाखैबाबो जेबो गिनांगौ गैया खोथाया बेनो जायनोखि 10-15 बोसोरनि आधार कार्ड दङ नोंथांमोनासो बेखौ खालामनाङा